खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। जरहाटनि रौरैयायाव भारतारि अख्रां रौनियानि ट्रेन्सपर्ट एयारक्राफ्ट जाब्रबथाय। धुबुरीयाव गोबांथार बिबांनि ड्राग्स आरो एयारगानजों लोगोसे सानै हमजादों। गिबि मन्थ्रिनि दैदेननायाव खुंदों केबिनेट जथुमाव माखासे गेदेर बिथांखिफोर लादों। आसामाव 18 बोसोरनि देरसिन सुबुङा मोननाय नंला आधार कार्ड। गसाइगावआव आमसुआ शहीद दिवस फालिदों। DRIआ 14 कौटि बेसेननि बिलाथि सिगारेट हमदों। अरुणाचलाव गोथौ हाखराव गारि गोग्लैलांना 7 सुबुङा जिउ गोमादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। भारतारि अख्रां रौनियानि गंसे ट्रेन्सपर्ट एयारक्राफ्टआ आसामाव क्रेश लेन्डिं खालामदों एबा जाब्रबथाय जादों। भारतारि अख्रां रौनियानि ट्रेन्सपर्ट एयारक्राफ्टआ दिनै गेजेर आसामनि जरहाट रौरैयायाव थानाय भारतारि अख्रां रौनियानि स्टेशनाव क्रेश लेन्डिं खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जरहाटनि रौरैया IAFनि स्टेशनाव दिनै आन्टनभ AN-32 मिलिटारि ट्रेन्सपर्ट एयारक्राफ्टआ लेन्डिं खालामनाय समाव जाब्रबथाय जायो आरो गोब्राबै बेरफ्रुयो। बे जाब्रबथायनि उनाव इमारजेन्सि रेसपन्स टीमजों लोगोसे अर खोमोरग्रा हानजा आरो अख्रां रौनियानि मावख'गिरिफ्रा जाथायसालियाव गोख्रैनो थाङो। बे जाब्रबथायाव खहा जानायनि बागै अफिसियेलि फोसावनाय जायाखैब्लाबो थासारिया कन्ट्रलाव फैबाय होननानै अख्रां रौनियानि सुलुङाव फोरमायदों। आयेन बेरेखा ड्राग्सनि हेंथायै धुबुरी पुलिसआ अपारेसन खालामनानै गोबांथार बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हादों। गंसे गेलामाल दखाननिफ्राय जब्द खालामदों होबथाजानाय ड्राग्सखौ। रिपर्ट बायदिब्ला धुबुरी पुलिसआ गेलामाल दखानाव ड्राग्सनि अनगायैबो गंसे एयारगान, 2 मबाइल फन आरो नोगोद रांफोरखौ जब्द खालामदों। बबेखानि हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ फातेजुल हुसेन आरो स्वाहिन खान होननानै सिनायथिनाय जादों। थांनाय हराव धुबुरीनि कलेज नगर आरो धुबुरी सदर थानानि टाउन SIनि दैदेननायाव धुबुरी सागलसरानि 3थि खोन्दोनि फारहान ग्रसारि दखान आरो दखानदारनि न'आव पुलिसआ बे जाफुंसार अपारेसनखौ खालामदों। गुबुन फारसे हमजानाय बै सानै ड्राग्स फालांगिरिनि हेंथायै पुलिसनो साखि होनानै खैफोदाव गोग्लैदों ओनसोलनि सासे भिजिल गार्ड फर्सनि मावथिआ। तालेब आली मुंनि भिजिल गार्ड फर्सनि मावथिखौ सासे ड्राग्स फालांगिनि फंबायआ गाग्लोबनायनि अजद होदों। बेनि हेंथायै सैनांनाय तालेब आलीआ धुबुरी बाजार नोगोर आउटपस्टआव एजाहार दाखिल खालामदों। बे जाथायखौ बिथा खालामनानै ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। दिनै दिसपुरनि जनता भवनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव 3थि सप्तायारि केबिनेट जथुम जानानै थाङो। केबिनेट जथुमनि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलाव बुंनाय बायदिब्ला दिनैनि केबिनेट जथुमाव माखासे गोनांथार बिथांखिफोरखौ लानाय जायो। बे बिथांखिफोरा जादों फैगौ 6 जुलाइनिफ्राय जागायगोन आसाम बिधान सभानि बाजेट जथुम। बाजेट जथुमा 21 साननिख्रुइबो बांसिन समनि थाखाय जागोन। मख'नो गोनांदि बे बाजेट जथुमाव 2026-27 बोसोरनि थाखाय आबुं बाजेट दाखिल खालामगोन आरो आबुं बाजेट दाखिल खालामनायनि उनावनो रायजोआव गुबुन गुबुन सोरखारि बिथांखिफोरखौ जागायफिनगोन होननानै बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रिया बेखौबो बुंदों दि 1 जुलाइनिफ्राय रायजोआव बाहायजागोन PBG-RAM-G बेनि जोहै रायजोनि गासैबो पन्चायतआ मोननो हागोन 1 कौटि रां। 125 साननि थाखाय थिखानाय आयनि खाबुखौ होनाय जागोन। 90 साननि सोलाय दानिफ्राय 125 साननि मुलाम्फाखौ मोनगोन रायजो राजाफ्रा। बबेखानि गामियारि रांखान्थियाव बे आयेना थुलुंगा होगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। आधार कार्ड बानायनायनि सायावबो गेदेर बिथांखि लादों दिनैनि केबिनेट जथुमाव। गुवाहाटी सेटेलाइट सिटी अथ'रिटि मुङै मोनसे गोदान अथ'रिटि दानो थाखायबो दिनै केबिनेट जथुमाव थांखि लानाय जादों। गुवाहाटी बिरखं गाथोननि साखाथि फाखाथियाव गोदानै बानायनाय जागोन सेटेलाइट सिटी। GMDA ओनसोलनि सिङाव बानायनाय जागोन बे सेटेलाइट सिटीखौ। आधार कार्डनि सायाव मिथिनो गोनां गेदेर खौरां। आसामाव दानिफ्राय 18 बोसोर बैसोनि देरसिन सुबुंफोरा मोननाय नंलिया आधार कार्ड। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव दिनै दिसपुरनि लक सेवा भवनाव खुंनाय आसाम सोरखारनि 3थि सप्तायारि केबिनेट जथुम खुंनाय जायो। दिनैनि बे केबिनेट जथुमावनो आसामाव 18 बोसोर बैसोनि देरसिन सुबुंनो आधार कार्ड होनायखौ बन्द खालामनो थांखि लायो। मख'नो गोनांदि आसामाव 18 बोसोरनि देरसिन गासैबो सुबुंनो आधार कार्ड होनाय जाबाय। जोबोर गोनांथार बिथिङाव रायजो सोरखारनि गनायथि लानानै आधार कार्ड मोननो हागोन। जिल्ला बेंगिरिया रायजो सोरखारनिफ्राय गनायथि लानानै 18 बोसोरनि देरसिन सुबुंनो होनो हागोन आधार कार्ड। नाथाय थागिबि ट्राइबेल एबा ST/SC आरो साहा बागानिया हारिनि सुबुंफोरनि थाखाय 6 दान रेहाय होनाय जागोन। फैगौ 2027 मायथाइनि मार्च दानसिम ST/SC आरो साहा बागान ओनसोलनि सुबुंफोरा आधार कार्ड दिहुननो हागोन। मख'नो गोनांदि आयेन बेरेखायै हाबफैनाय बांलादेशिफोरा जाहाथे गोरलैयैनो आधार कार्ड दिहुननो हाया बेखौ नोजोर होनानै आसाम सोरखारा 18 बोसोरनि देरसिन सुबुंफोरनो आधार कार्ड होनायखौ बन्द खालामनो थांखि लादों होननानै रोखायै बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया।
गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सेरफांगुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव सोनाब क'क्राझार जिल्ला आमसुनि बानजायनायाव साननैनि हाबाफारि लानानै दिनै अल आसाम माइनरिटि स्टुडेन्टस इउनियनआ शहीद दिवस फालिदों। मख'जाथावदि हारिनि थाखाय जिउ बावलांनाय मुंख्लं सुबुंफोरखौ मान होनानै दिनैनि सानखौ बोसोरफ्रोमबो 26 मे सानखालि फालिबोनाय जादोंमोन। नाथाय गोथार ईद फोरबोनि थाखाय 26 मे खालि दिनैनि गोथार मुंख्लं सानखौ फालिनाय जायाखैमोन, जायनि जाहोनाव दिनै बे गोथार सानखौ गाजा गोमजायै साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादों होननानै फोरमायदों मिरु आमसुनि आफादगिरि इम्तियाज हुसैन बिथाङा। दिनै गिबि सानाव हाबाफारि बायदियै आफादनि फिरफिला बिरहोनाय, हारिनि थाखाय जिउ बावलांनाय मुंख्लं सुबुंफोरखौ मान होनानै मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय, मुलुग गोजोन सान्थिनि थाखाय बिफां फुलि गायनाय बायदि हाबाफारि जानानै थाङो। सा-सानजा ओनसोलाव डाइरेक्टरेट अफ रेभिनिउ इन्टेलिजेन्सआ गोख्रों सिग्रोमना गोबां बिबांनि बिलाथि सिगारेट हमनायजों लोगोसे बे जाथायाव लोब्बा थानाय 4 सुबुंफोरखौ खायो। खौरां मोननाय बायदिब्ला सिग्रोमनाय समाव 14 कौटिसो बेसेननि खमैबो 71 लाख बिलाथि सिगारेट आरो मिज'रामनि गुबुन मोनसे अपारेसनाव गासै 45 लाख बिलाथि सिगारेटखौ जब्द खालामनो हादोंमोन। जब्द खालामनाय सिगारेटखौ म्यानमारनिफ्राय सिमानि लामाजों आयेन बेरेखा भारतआव फालांगि खालामनो लाबोदोंमोन होननानै मावख'गिरिफोरा फोरमायदों। बे जाथायाव लोब्बा थानाय 4 सुबुंफोरखौ हमनो मोननायनि उनाव बै ओनसोलाव आयेन बेरेखा फालांगिनि गिदिर नेटवर्कखौ मिथिनो मोन्दोंमोन। बे समाव DRIआ सा-सानजा ओनसोलाव आयेन बेरेखा फालांगि खालामनायखौ होबथानो गोख्रै नायबिजिरनायखौ जागायदों। लोगोसे बिलाथि सिगारेटनि आन्दोआव थानाय गिदिर नेटवर्कखौ संदाननो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अरुणाचल प्रदेशनि सानजा कामें जिल्लानि 13 नं राजा लामानि सेराव थानाय गोथै हाखराव गंसे SUV गारिया गोग्लैलांनायनि जाहोनाव आसामनि लखिमपुर जिल्लानि 7 सुबुंफोरा दुखुनांथावै जिउ गोमायो। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाथाया सेम्पा बेंखननि सिङाव थानाय टाटा तारागानि साखाथिनि पांगास दैसायाव जादों। गारिनि 4 दावबायारिफ्रा जाथायसालियावनो जिउ गोमादों। बेराफारसे गोब्राब जोखोम जानाय गुबुन सासेया देहा फाहामसालियाव लांनाय समाव जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंफोरनि सिनायथिया फारियै बुलबुल आली, नूर हुसैन, आबुल हुसैन, आमजाद आली आरो सेडुल आली। गासैबो दावबायारिफोरा लखिमपुर जिल्लानि नौबाइसा रेभिनिउ सार्कलनि सिङाव थानाय फरलुआ गामिनि थागिरिमोन। बबेखानि गारिखौ सामलायनो हायैनि जाहोनावनो हाखराव गोग्लैलांदों होननानै बुंदोंब्लाबो जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय दासान्दि मावख'गिरिफोरा नायबिजिरगासिनो दं। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।